Gyan apa dia? Gyan kau naik berapa numpang kile? Nah? Oh, ang nengkau tangkum apa sendeng? Dedara neng kentana nang kentana Gyan? Ang kentan sih. Oh. Hai लोगो नोंथांमोन नै दिनै जों मोनसे जायगायाव थांनो नागिरदों बेनो जाहैबाय गामियाव हाबा दङ बे हाबाखौ जों दसे नायग्रोगोन फुङावनो जागोन हाबाया ओंखायनो दा जानायनि लामायाव दंसै रेडि जागासिनो दंसै हाबाया दा ओंखायनो जों बाहाय दसे नायनो नागिरदों दा बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था दे फैदो Oh thằng này Gyan? Habaya love marriage mana be habaya love marriage ni thakaiनो Hinjao Gwdana थांनाय मास मोनसेसोआनो जाबाय मास मोनसेनिफ्रायनो दंफैखायो हौवानि न'खराव हिनजावनि न'खराबो बिराद गोजानाव थारमाने धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिलाफथार होननाय जायगानिसोना हिनजाव गोदाना बिनि थाखायनो जोबोद गोजान दा बिनि थाखायनो न'खरनिफ्रायबो आखाइ हमनो फैगोन ना बिनि थाखायनो न'खरनि मानसिफ्रा फैनानै मैया बिजनियाव हर थाफैबाय गावसिनि खुरमाफोरनियाव दा बिनिफ्राय दहाय फुङाव फैनानै नैबे जोंनि आदै माहाजोननि न'आव दंफैयो दा बिनिफ्राय हिनजाव गोदानखौ लानानै थांसिगोन आदैनि न'निफ्राय दा बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो Kau na? Bom. Đi. Aduh. Anh mày đi không có được rồi, chứ bà. मा जाखो बुंदो नोंखौ बाजैया बोरै फसाया फसायलायबाय नोंखौ ओरैबायदि जा मोजां मोनो ना बिनन्दन हिनजाव गोदाना नेगासिनो न' सिङाव नोंहा आरो सिख्लाफोरनो रायलायगासिनो थांदो रमालि माने इसिबां रायलायबाय थादो थां नोंसोरबो थांजोबदो थां
हाबाया जुरिबायबो दा हाबा जुरिनायनि सिगांनो हिन्जाव गोदाननि बिफा आरो बिथांनि बिमायं बेखौ बरायनानै लाग्रोबाय न'खरनिफ्राय बिनिफ्राय हाबाया फारियैनो जागायलांबाय बिनि उनाव बिनिफ्राय जों दहाय फुङाव हाबाखौल' नायनानै जों थांदोंमोन बिनिफ्राय जों नै दा बिलिफाङाव जों फैनानै ओंखाम जाफैफिनबाय